खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जालायबाय लोगोसे दिनै जोंहा क्लासनि हाबाफारिया सोलिबाय दङ गुरुंजुलियाव जा खाम सिफुं दामनायनि जि क्लास लाबाय दंमोनथ' दिनै बोथोरा जोबोद गरम फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिनि गेजेराव जोङो फोजोबगोन आरोना दिनै एडभान्स लानाय जादों बेनिखायनो बोथोरा जोबोद गरमनि थाखाय जोङो फरायसालिनि खामसालियावसो लाबाय आरोना दा माबायदि जायो नायलांदो नोंथांमोना दिनै माने प्रग्रामबो दङ आरोना जायगायाव प्रग्रामबो दङ मिटिं दङ बेनि थाखायनो माने एसे फुङाव लादों आरोना दिनै दा माबायदि जायो नायनोसै गथ'फोरा हायो हाया एसे फोरोंनायखौ लांफानो हायो हाया नाजानायनोसै आरोना दायो लोगोफोर नै जोंना फिसाफ्रा बेखिनियानोल'सै नै माखासेया कलेजाव थांजोब्बाय जाखिनि हाई स्कुलसिम एलपि एमइनिफ्राय लानानै हाई स्कुलसिम फरायबाय दं बिथांमोनासो बेयाव दंसै आरोना जायफ्रा कलेज फरायबाय दंमोन बिथांमोना थांबाय दिनैथ' बोथोरा जोबोद गरम ना गरम मोनदों ना मोनाखै गरम मोनदों ना आरो बारबो बारबाय थादों मोजांबो नांदोंना एसे दिनै जोंहा मिटिं दङ नालाय आनसलिकआव खैलाजुलि आनसलिकआव ना बेनि थाखायनो जों एसे एडभान्स लाबाय दायो बे समाव नोंसोरो जोंनि दिनैनि जा लेसनखौ जोङो सोलोंनाय एबा प्रेक्टिस खालामनाय बेखौ जोङो दायो नटेसनफोरखौ रोजाबनानै नायसै आरोना माबायदि जादों गिबियाव आङो रोजाबग्रोगोन बिनि उनाव नोंसोरो रोजाबफाबानो जाबाय दे दा बयबो रेडि जादो एसे स्ट्रंलि बुंनो नाजादो आंहाथ' रायलाय जाला माथोआ नै हेख्राव हेख्राव जागोन ना गसंनो ना जिरायनो जिरायथ'लाय दा खेबसेयाव गसंदो दे दा खेबसेयाव जिरायथ' दा उन खेबसेयाव गसंनो हागोन जागोन ना आं बुंखांबा बुंबानो जाबाय सर्ट थुख्रा बुंगोन दे एडजास्ट खालामनानै दा मोसाग्लांनाय ना मोसाग्लांनायनि जा बिजिरथि बे बिजिरथि बायदिब्ला जोंहा बेसेबां बिसान दंमोन बेसेबां बोखावथि दंमोन ना से बोखावथियाव बेसेबां बिसान जायोमोन स' बेफोरखौथ' आं लिरना होजोब्बाय नङा होमबा ना दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन दै बयबो ध्यानाव था बयबो दा रेडि लोगोफोर दिनै बिसोर माने बहिखौनो माने लाबोआखै बानानै बिराद बादुला जालांगासिनो लोगोफोर बिसोरो हिन्जावसाफ्रा बादुलि जाबाय हौवासाफ्रा बादुला जालांबाय दा बेनिखायनो माबायदि जायो नायनोसै दा रेडि आंनि उनाव बुंबानो जाबाय दा सा रे गा रे दा सा रे गा रे गा सा दा सा रे गा रे दा सा रे गा रे गा सा रे गा सा रे दा सा सा दा सा रे गा सा रे दा पा मा पा दा सा सा दा पा दा मा पा मा रे सा रे दा सा रे गा सा दा पा रे दा सा रे गा सा दा पा सा दा पा दा मा पा मा दा सा रे गा सा दा पा सा दा पा मा रे सा दा पा दा पा मा दा सा रे गा सा दा पा सा दा पा मा रे सा दा पा दा पा मा दा बेबायदि प्रसेस जागोन दे दा बिनि उनाव जोङो जमा रोजाबबावगोन जमा रोजाबबा हागोन ना हागोन दा ना जमा रोजाबनायावबो हानांगोन दा बेखौ जोङो जमा खेबसे रोजाबनायनि दे जागोन ना दे जमा रोजाबनि जोङो
दसे उनाव जोङो गसंनानै रोजाबगोन गसंनानै रोजाबोब्ला जोङो बांसिन इनारजि मोनो जों बयबो मिथिखायो नङा होमबा ना दा अब्ला जोङो दसे समनि उनाव जों गसंनानै रोजाबगोन दायो जों खेबसे जिरायनानैनो दै बयबो जमा रोजाबनि दा रेडि 1 2 3 स्टार्ट दा सा रे गा रे दा सा रे गा रे गा सा दा सा रे गा रे दा सा रे गा रे गा सा रे गा सा रे दा सा रे गा सा रे दा पा दा पा मा पा दा सा दा पा मा दा पा मा दा सा रे दा सा रे गा सा दा पा रे दा सा रे गा सा दा पा मा दा सा रे गा सा दा पा मा रे सा दा पा मा दा सा रे गा सा दा पा मा रे सा दा पा मा हादों ना हायाखै जिरायनानै एसे दुरबल नाङो ना जिरायनानै हाया नाङो जागोन